दङ नाथाय लाख लाख मानसिफोर जायफ्रा राजा लामा होबथानायाव फैदोंमोन जायफ्रा रेल लामा होबथानायाव फैदोंमोन बडलेण्ड सोमावसारनायाव जायफ्रा फैदोंमोन बेबायदि बिपिएफनि खोथा बाथ्रायाव गुबुन गुबुन आफादनि खोथा बाथ्रायाव रावबो दिनै बिपिएफजों दिनै मदद खालामाखै सानफ्रामबो दिनै बिपिएफनिफ्राय गुगानानै रोजा रोजा मानसिफ्रा इउपिपिएल हानजायाव फैगासिनो दङ मानगोनां रायजो राजाफोर जोंनि देरहानाया बेयाव रोखा जानानै फैबाय 1987 मायथाइनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सोमावसारदोंमोन बै सोमावसारनायाव गहपुरनि 534 साया मुंख्लं जादोंमोन गासै मुंख्लंआ 1134 मोन बेनि गेजेरावनो 534 साया गहपुरनिमोन दिनै बिटिआरनि जे एकर्ड बे बिटिआरनि एकर्डजों बै मुंख्लं जानाय जायगा गहपुरसिम जोंनि सिमा एकर्डजों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गहपुरसिम सिमा सहैगोन 1987 मायथाइनिफ्राय सारा आसामनि बर' मानसिफ्रा सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन गोबां मुंख्लं जादों सात जाल्ला जानांदों बिएससि एकर्डआव जेबो मोनाखै बिटिसि एकर्डआव जेबो मोनाखै नाथाय एबारनि बिटिआर एकर्डआव आसामनि 21खान जिल्लाखौ लानानै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनबाय बे जाबाय बिटिआर एकर्ड बे जाबाय बिटिआर एकर्ड रायजो राजा नोंथांमोन 1952 मायथाइयाव वेस्ट बेंगलनि बर'फ्रा बाहागो लादोंमोन साहित्य सभा दानायाव भारतनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैदोंमोन बाहागो लाफैदोंमोन बिएससि एकर्डआव जेबो मोनाखै बिटिसि एकर्डआव जेबो मोनाखै बिसोरबो बर' मिडियाम फरायनो लुबैयो बर' हिसाबै थांनानै थानो लुबैयो सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन नाथाय मोननै एकर्डआव जेबो मोनाखै एबारनि थामथि बर'फोरनि एकर्डआव वेस्ट बेंगलाव थानाय बर' मानसिफोर मेघालयआव थानाय बर' मानसिफोर नागालेण्डआव थानाय बर' मानसिफोर गुबुन गुबुन भारतनि रायजोआव थानाय बर' मानसिफोरनि थाखाय मोनसे फसंथान जासिगोन भारत सरकारा गनायबाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स काम सेन्टार फर एक्सिलेन्स होननाय मोनसे फसंथाननि गेजेरजों भारतनि गुबुन गुबुन रायजोआव थानाय बर'फोरनि राव थुनलाइ हारिमुखौ रैखाथि होनाय जागोन बेनो जाबाय बिटिआर एकर्ड बेनो जाबाय बिटिआर एकर्ड रायजो राजा नोंथांमोन दिनै जोङो नुगोन बिटिआर एकर्डआव मा दं मा गैया बिटिसि एकर्डआव जों गंसे इउनिभार्सिटि मोनबोदोंमोन जोङो एबारनि बिटिआर एकर्डआव गंब्रै इउनिभार्सिटि मोनबाय जों गंब्रै इउनिभार्सिटि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला सोमावसारनायखौ जागायदोंमोन बे सोमावसारनायाव जोंनो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि नांगौ होनदोंमोन दिनै जों बड'फानि नामावनो बाक्सा जिल्लानि बरमायाव बड'फा सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जों गायसननो हासिगोन गासै गंब्रै जों इउनिभार्सिटि मोनगोन बिटिसि एकर्डआव सिआइटि दङमोन बिटिआर एकर्डआव बिनिफ्राय जौसिन दिनै एनआइटि फसंथान जों मोननो हाबाय बिटिआर एकर्डआव जोंना गंनै मेडिकेल कलेज जागोन गंसेया भारत सरकारजों सालायजानाय गंसेया आसाम सरकारजों सालायजानाय लाइमोनफोरनि थाखाय दिनै बेवहाय स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिंनि थाखाय बेयाव मोनसे फसंथान गायसननाय जागोन सिगांनि एकर्डफोरखौ नायोब्ला दानि एकर्डखौ रिजायनानै नायोब्ला नोंथांमोना नुगोन दानि एकर्डआव गोबां जिनिसफोरखौ जों आदाय खालामनानै लानो हादों मोनसे रायजोआव थानो गोनां जे फसंथानफोर दङ दिनै जों रायजो मोनाखैब्लाबो इउनियन टेरिटरि मोनाखैब्लाबो नाथाय इउनियन टेरिटरि आरो रायजोआव थानो गोनां जेफोर फसंथान जेखौ जोंनो नांथारगौ बिटिआर एकर्डनि गेजेरजों बे जिनिसफोरखौ जों आदाय खालामनानै लानो हादों बर' सेंग्रा सिख्लाफ्रा एबार साख्रि मोनगोन ओरैनो बुंनाय जायाखै थगायनानै बुंनाय जायाखै एकर्डआव रोखा रोखा लिरनाय दङ बर' लाइमोनफ्रा जायफ्रा गोसो जायो पुलिसाव थांनो हागोन जायफ्रा गोसो जायो पेरामिलिटारियाव थांनो हागोन जायफ्रा गोसो जायो आर्मियाव थांनो हागोन बेखौ दिनै स्पष्ट खालामदों भुटाननि आफाङाव जायफोर रायजो जायो जेराव दंखल खुरनो हाया दैखर खुरनो हाया दिनै भारत सरकारनिफ्राय भुटाननि आफाङाव जमदुवारनिफ्राय जेसेबां गोग्लैयो भैरब कुन्दसिम माजबातसिम बै ओनसोलफ्राव भारत सरकारनिफ्राय गोग्गो लोंग्रा दै बानायग्रानि थाखाय दिनैनि जोंनि जि एकर्ड बे एकर्डआव लिरनानै दङ केसफ्रा उइद्र जागोन नयनि सारियाव बुंनाय जादों गिदिर आरो फिसा जेफोर केस दङ बे केसफ्रा उइद्र जागोन जोंनि एनडिबि बिदा फंबाय जोंनि रायजो राजाफोर जायफोरनि सायाव केस जाबसिननाय जादोंमोन सिन्था खालामनांगौ गैया सिगांनि एकर्डआवबो बेबायदि दफा दङमोन जोंनि बिटिआर जि एकर्ड बे एकर्डआवबो बेबायदि दफा दङ केसफ्रा बोखांजानाय जागोन बिनि थाखाय मावगासिनो दङ भुटानाव जेल जानाय दङ आसामा बुंहरनो हाया आसाम सरकारा भारत सरकारखौ बुंहरनांगोन भारत सरकारा भुटानखौ बुंहरनांगोन
गुबुन गुबुन रायजोआव एनडिबिफोरनि केस दङ बै रायजोफोरखौ बुंहरगासिनो दङ केसफ्रा उइथड्र जानायनि लामायाव केसफोरखौ उइथड्र खालामनो थाखाय आसाम सरकारा बेबस्था लागासिनो दं सम नांनो हागौ रायजो राजा नोंथांमोन मानगोनां जोंनि बिग्रायारि हानजानि दैदेनगिरि मानगोनां मावथि लोगो नोंथांमोन केस उइथड्र जागोन बिनि थाखाय सावरायगासिनो दङ आरो बेखौ रोखायै दफायाव लिरजानाय जादों बेनिखायनो आं खावलायनो लुबैदों रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो मोगथां महर होनांसिगोन गाबोन अदालगुरि आरो बाक्सानि थाखाय बिसायख'थिया जागोन बे मोननै जिल्लायावबो रोजा रोजा बर' रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन हारिनि मानसिफ्राबो इउपिपिएल दलखौ मदद खालामदों फैगौ 10 तारिखआव क'क्राझार आरो चिरांनि थाखाय जागोन बे क'क्राझार आरो चिरांनियावबो नोंथांमोना नुनो मोनबाय दिनै क'क्राझाराव लाख लाख मानसिफोर दिनै सुबुं गौमायाव बाहागो लाफैदों गुबुन गुबुन हारिनि आफादफ्रा दंफैयो बिथांमोना जोंजों सिगां गैयामोन नाथाय एबार दङ जों खम भटआव जोङो जेनोमोन सोमावसारनाय समाव जेसेबां बिसायख'थियाव बाहागो लादों बे समफ्राव गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंखौ मदद खालामाखैमोन नाथाय बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव बिथांमोननि थाखायबो बे गोरोबथायाव माखासे खाबुफोरखौ दोननायनि थाखाय बिथांमोनखौबो मान सन्मान खालामनायनि थाखाय बै आफादफ्रा बैफोर हारिफ्रा दिनै जोंखौ मदद खालामदों मानगोनां रायजो राजाफोर बिनिखायनो जेबो गोनो गोथो गैयाजासे गावनि गामियाव गावनि उसुंसेयाव थानाय मानसिफोरखौ इउपिपिएलआव भट होनो थाखाय जेन बयबो खावलायो बिनि थाखाय आं नोंथांमोन साफ्रोमखौबो खावलायबाय শ্রদ্ধেয় রায়সকল সম্মুখে আৰু ক'ব বিচাৰিছো বিটিআৰ যি একট এই বিটিআৰ একটটো অকল বড়সকলৰ কাৰণে নহয় বিটিআর অঞ্চলত থকা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে এই একট শান্তিৰ একট স্বয়ং ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কোকৰাঝাৰত আহি কৈ গ'ল এই একটটো শান্তিৰ একট সকলোকে আহ্বান জনালে ইয়াত থকা সকলো জাতি জনগোষ্ঠী আমি একেলগে থাকিব লাগিব নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ লগত 17টা জাতীয় সংগঠন সামাজিক সংগঠনে আজি সমন্বয়ৰক্ষী কমিটি গঠন কৰি পেলাই ইউপিপিএল দলক সমৰ্থন কৰিছে আজি বিপিএফৰ ফালৰ পৰা জিএসপিৰ ফালৰ পৰা অবড়ো সংগঠনৰ ফালৰ পৰা তেওঁলোকে কৈ আছে 7.2ত অনাবড়ো বিলাকৰ মাটিৰ অধিকাৰ নাথাকিব উচ্ছেদ কৰা হ'ব বিভিন্ন তেওঁলোকে কৈ আছে ভুলভাৱে ভুল তথ্যৰে তেওঁলোকে অপপ্ৰচাৰ চলাই আছে শ্রদ্ধেয় রায়সকল আপোনালোকে জানি লোৱাটো ভাল হ'ব ইয়াত তেনেকুৱা কোনো দফা নাই তেনেকুৱা ইয়াত কোনো চুক্তি কৰা হোৱা নাই ভাৰত চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰৰ লগত এফচু আৰু এনডিবিৰ যি চুক্তি হৈছিল সেই চুক্তিত অনাবড়ো বিলাকৰ কাৰণে তেনেকুৱা ক্ষতিকাৰক কোনো দফা ইয়াত লিখা নাই ইয়াত অকল কোৱা হৈছে অসম চৰকাৰক চৰকাৰী মাটি খাস মাটি জলাশয়ৰ ওপৰত থকা যিবিলাক মাটি সেই মাটিবিলাক অসম চৰকাৰে ৰক্ষণাবেক্ষণ প্ৰিজাৰ্ভেশ্যন কৰিব লাগে বুলি কোৱা হৈছে উচ্ছেদ কৰিব লাগে বুলি কোৱা হোৱা নাই সংৰক্ষণৰ কথাটো কোৱা হৈছে শ্ৰদ্ধেয় ৰায় সেই কাৰণে আপোনালোকক আমি আহ্বান জনাব বিচাৰিছো যি একটত ডক্টৰ ভূপেন হাজৰিকাৰ নামত অনুষ্ঠান আনা হল যি একটত স্বামী বিবেকানন্দৰ নামত এখন অনুষ্ঠান আনা হল যি একটত বিৰছা মুণ্ডাৰ নামত এখন অনুষ্ঠান আনা হল যি একটত গোৰ্খাৰ নামত অনুষ্ঠান আনা হল যি একটত মাইনৰিটি ডেভেলপমেন্ট বোৰ্ড আনা হল যি একটত বীৰ শিলাৰৰ নামত অনুষ্ঠান আনা হল এনেকুৱা একট আন জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে কেতিয়াও ক্ষতিকাৰক হ'ব নোৱাৰে বিটিআৰ অঞ্চলত বসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ লগত আমি একেলগে আগবাঢ়িব লাগিব হয় ইয়াত গোষ্ঠীগত সংঘৰ্ষ হৈছিল বড়ো আৰু আদিবাসীৰ মাজত হৈছিল বড়ো আৰু মুছলমানৰ মাজত হৈছিল বিভিন্ন ধৰণৰ ঘটনা ইয়াত হৈছিল এই কথাবিলাক আমি মানি লৈছো এই কথাবিলাক আমি স্বীকাৰ কৰিছো আৰু আমি ক্ষমাও মাগিছো নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ এই সময়ৰ সভাপতি প্ৰমোদ ডাঙৰীয়াই চুক্তিৰ পিছত কৈছে সংগ্ৰামৰ সময়ত এফচুৰ দীঘলীয়া সংগ্ৰামৰ সময়ত এনডিবিৰ দীঘলীয়া সংগ্ৰামৰ সময়ত যিবিলাক অনাকাংক্ষিত ঘটনা হৈ গ'ল তাৰ কাৰণে আমি ক্ষমা বিচাৰিছো আমাৰ ফালৰ পৰা আমি ক্ষমা খুজিছো বিটিসি অঞ্চলত বিটিআর অঞ্চলত বসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ ওচৰত অসমত থকা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ ওচৰত সংগ্ৰামৰ সময়ত অনাকাংক্ষিত যদি কিবা ঘটনা হৈ গ'ল তাৰ কাৰণে আমি ক্ষমা বিচাৰিছো এতিয়া আমি বিৰোধৰ পিছত পুনৰ মিলনৰ কাৰণে আমি কাম কৰিম পুনৰ মিলনৰ কাৰণে যাৰ কাৰণে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ নেতৃত্বত আজি 17টা বিভিন্ন জাতীয় সংগঠন সামাজিক সংগঠন একেলগে লগ হৈ পেলাই আমি সমন্বয়ৰক্ষী কমিটি বনাইছো প্ৰমোদ বড়োৰ ওপৰত বিশ্বাস আছে যাৰ কাৰণে বিটিআর অঞ্চলত থকা সকলো জাতি জনগোষ্ঠী আগবাঢ়ি আহিছে আজি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ প্ৰাক্তন বিষয়ববীয়াসকলক ইউপিপিএল দলত স্থান দিয়া হৈছে সকলোৰে কাৰণে ইয়াত আমি অধিকাৰ দিয়া হ'ব ট্ৰাইবেলে যি অধিকাৰ পাব সেইটো পাবই ওবিসিয়ে যি অধিকাৰ পাবই এসসিয়ে যি অধিকাৰ পাব লগা আছে সেইটো পাবই এমওবিসিয়ে যি অধিকাৰ পাব লগা আছে সেইটো পাবই জেনাৰেল মানুহে যি অধিকাৰ পাব লগা আছে সেইটো পাবই ট্ৰাইবেল বেল এণ্ড ব্লকত পোৱা হৈছে
ইয়াত প্ৰটেক্টেড ক্লাছৰ কিছুমানৰ নাম কোৱা হৈছে, কিছুমানৰ নাম কোৱা হোৱা নাই। যিবিলাকৰ নাম কোৱা হোৱা নাই তেওঁলোকক কোৱা হৈছে যিবিলাক বনাফাইড চিটিজেন, প্ৰকৃত ভাৰতীয় নাগৰিক, তেওঁলোককো ইয়াত থাকিব পাৰে বুলি কোৱা হৈছে। সেইকাৰণে শ্ৰদ্ধেয় ৰাইজসকল, আপোনালোকক অনুৰোধ কৰিব বিচাৰিছো, এই অঞ্চলত যাতে আমি সকলোৱে শান্তিপ্ৰিয়ভাৱে বসবাস কৰিব পাৰে, ইয়াকে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ ফালৰ পৰা, সমন্বয়ৰক্ষী কমিটিৰ ফালৰ পৰা আপোনালোকক আহ্বান জনাই, সকলোকে নমস্কাৰ জনাই মোৰ বক্তব্য মই ইয়াতে সামৰি মাৰিছো। बयखौबो खुलुमनानै आंनि जे बुंनो गोनां बे बुंनायखौ आं बेयाव फोजोबबाय। गोजोन्थों।